Để không ăn đâu. Apa? Jumpai, kemana ya? Jumpai, phải jumpai. Itu speed. Oh, Usia saya punya dia thang, naik nak kecil tu. gồm thật lên. Satu giale. Neng dah dukan selanan mana beliau berpindah ni. Đây, ra cái này đi, ra phía gần ăn. Đây. Đây, thật lên bàn này đấy. Đây. Phải còn lấy. Malah kan? Ringkang kali caption. Hello. Orang biaya. Bersama mana wahai dong? Ni jeng rela nang gunung le jeng nopi le. Oh deh, tapi, coba bisa kan lanan. Oh deh, tapi. Đây bia. Hamzah beli biar. No, masuk no. Jalan deh. Ya bra. Ini le yang nabu biji le. Jadi. Jalan deh. Nih, kap kubu laban bau lagi. Labu deh kalau. Biar, jangan dulu di. Jaga labu di rasa. Bau. Nom mati ni kali. Isi selu. Para berat-berat lagi hari. Oh seni, macam dah. Udang le. Seni. Isi naik lagu kadang. Sini. Saksi nak kendang. Saksi naik jumra. Abah saksi alusan buri lagu nak uang naik. Ampai biaya maling orang man. Naidw. Kau ne Ringkang berbaik, ampai bau bobai ni bikun. Mak milem jaga ni nalai. Roh, kata lain apa? Peran jalan le. Gerak. Deh. Oh, gerak saja ni. Deh. Jalan deh. Lu bunga lu tadi. Mama nanggun Durga Pujani. Daudi panjang jenepa pokori, athapur, pamlupur. Pas thomna daudi kartun menberi itu. Ya. Daudi kartun menberi. Bini unau, jengna gas nanggun. Tahu 5 liter nanggun. Lama leh biar. Gas, tahu. Sampai tahu. Wah, asufra. Mati. Lebih sekali jeng. Mak kalam deh. Ini. Jengha takar sini ini planning kalam deh. Roh, usung tu. Mak rau zakli. Usung tu sendiri. Zirani share hune nagari. Kau senai juni. Macam macam. Ibu kimu dah. Ada nak jual pita. Ni, baik saja. Kau berapa gaya? Man, berapa hidup? Awas kena benar pergi berapa? Yang serba sondela mai rasuda tumpra. Macam ni berapa hukum menahan deng. Mutu benar pergi. Dia anjar lagi ni. Nak mana las lagi tu? Nengsi pergi baik. Ju isi lana pergi macam ni. Malay jeng dosa tu lung buat dengan. Apa pilih dah barang tu dosa ni lung baik. Lain juga. Dah mengenai guna suit hamon udah kini hanggu janau. Sakit pula bah kira ni. Dua labunya ku sekarang bah janau thawe na sekarang ni. Tahu lah tu tahu. Aje. Dah semua orang lain bahu lama berah. Deh, bekuna isi leng deh. Isi leng sih bekuna. Ini malah deh. Deh. Lu berah. Apa nunggu mana ni? Kau lu nak usai ni. Thai, kita mai salui nama. Deh berah deh. Dengar apa dengar ni?
जोंहासो लिरनायाव वाय वाय थाब थाब आरो बारा बुरजा बुरजा दाला माथो लुनथिना जोंनो दासो खुगा सोमदों है गारहरसै आया मानसियालाय माबायदि माब्राबलै है गारहरा बावनो दोनखादों ओमफ्राय दा लाखुमाबाय था ओरैनो नोंसिना हुदायानो जुदाखा माथो एथ' खैसिबसि गोखै बेखौनो फ्रियाव मोनदों रंजा नायसै मोनलोंदों सिरि सिरि लोंदों बेखायनोथ' फैसा हरदोंमोनब्रा ओमफ्राय माथो एथ' मोना गुना सोर रायनांगौ बेखौनो होनदोंमोन ना 50 थाखा हरब्रा सिरि सिरि लों जाग्राबो जेबो गैया बिदिनो लोंदो दे लोंहाबा लोंहालै बाल थांसै जों लोंथाब जोङो दाबो खेबसे खेबसे लोंदों नङाबा नोंसोर मा डाबल डाबल है लोङाब्ला माबायदि मानसिफोर है थाइसे दं मालायनि लोङाबा लोंहागोन बाल आयौ माबोरै बांद्राय जौबायसो बांद्राय खायलें खुइलें दाबुंलै अ नायगोनलै नोंसिनि दखाना खय थाखा मोनो जायाबो जों दखानाव थांदो ओइ खामानिखौनो एसेबो मावसोबायनायखौ मोनथारला आङो अफिसाव थांनांगौ मानांगौ दा माला दुगैगोन माला जागोन लोंगोन माला थांनांगौ बेलाय बबे समाव सिखारद' नामा सिखारद' नै साहा दुंबाय लोंनानै थाङो ना ओंखाम सङो ना जानानै थाङो आं मिथिला जेबो आंहा दाबसेयाव थांनांगौ अ गायदं होद दंना गैया र' मानसियालाय ओइ दङ ए मा नोंथां बेरायनानै माबासो मा होनो औ फाथो सुनो खामला नांगौमोन अ मावजागोन दे दा थांजागोन दे बबेयावनो बैयावनो औ दे जागोन दे बेसेसो लानो बिदिनो आंथ' मालायनाव बिदिनो 500 लायो हो बांद्राय होमबा 500 गाहामा दे नोंनिथ' बिदिनो 400 होबानो जागोन दे 400 औ दे दे दा फै दे बबेयावनो दे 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 औ दे दे थांगोन दे हाबा गायदां फाग्लाय दा फैयाब्रा मोथा जालायसै नै सान्दुंआबो जि गोसा जाबाय माला फैबावगोन जाखो माथो नेगासिनो दंलाय सफैबाय नोंथां सफैबाय फै ओमफ्राय बबेखौ सुनांगौ सानसेसो लागोन बेलाय नोंथां गासिबो सुजोबबाथ' माबा सानथामसो लागोनदां सानथामाव लाथारगोन बे लागोन हारसिं सुनाय ना आरो बेले बेजे दंना नंगौ नंनायालाय बेले बेजे जायो फाथिनाखौ सिफायनो नाङा दे ओइ गोरोंखा आं बिदियाव गोरोंखाना बायलाबायो बेयो सिफायनो नाङा ओमफ्राय बायनायखौ ज' दोनबायबो बायोबा दे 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 होमबा ना ज' खालामनानै दोनगोन दे खामानियाव आवगायदो आसुगुर मोजांखा जेबो सिन्था गैया आग बारायदो नोंथां दे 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 आं थांसै होमबा दे दे दा साहा लाबोगोन आं दे बोरै बोरै होदोंब्रा माथो गैलानो गोबोर सिगुंनानै जानो नै गोथौथार हाखर दं होमोनद्राथार
सोला गारिया फाग्ला दा फैबाय ओइ दे बेसे बुरजा हाबोखो नोंलाय हाबाय आं गावनि आन्थाखौ बेसेसो बुरजा सुखो 15 बजासो जाबाय होख्लायबो जोबबाय 15 बजा दिनै माथ्र औ हाबाब बे 15 बजाल' सुना होथारदों नै सानाबो हाबसै दा मोसौ लायनांगौ मावजाबावो होनबा सानानो दंबावोमोन हनै गाबोन मावसै दे गाबोन मावसै दिनै 15 बजा होख्लायखाबाय ओइ र'ब्रा र' थाथ' मोनलाय लांलां नोंखौ ओइ नङाबा नायब्रा फोथायाबा नायदों नाय आं थगायालै रावखौबो फैसानि हाजिरा मावनायखौ थगायबाय नामा थगायनाङालै नोंथां थगायनाङा नायनो नामा नायदो दे र'ब्रा नोंथां दाथांथ' आं सानसे नायसै आंहा मोसौ लायनांगौलै नोंथां मोसौ लायनोसै औ थ' होमबालाय गाबोन नायसै आच्छा दे थ' माबानानै माबानोसै न'आव हिनजाव गैया नालाय सेंग्रा मानसि नालाय नोंलाय माला हाबा जाखोलै होद आं ओरैनो होननायालाय साला माथो नों बे खामानिखौनो हिनजावनो दख'ना बायना हरसो मावदोंनो बे बाल'जाफोरा खिथादों आं दहाय हैद बे थगायनायानो ओरैनो माला बे बोरायनाव माथो हाग्राखौ एसेसो उननानै थगायना लाबोदों नोङो ए नङा थगायनानै बियो आंलाय माला बबे फैसानि मावनाय जिनिसखौहाय थगायना लाबोबाय नों जाखो थाब नांगोनलै बिदि खालामा नंमारगौ दा नंगौलै आं रावखौ फोथाया रावखौबो थगाया औ बे सुवाद बोरायासो थगायदों होनबा आंखौ मानलु मानलासो जाजोब्बायलै माथो जाबाय खामलाबो मावबाय हाजिराबो मावबाय दा थोगोना थोआ फैसाफ्राबा दख'ना हरनांगौ गस्ला बायनानै हरनांगौ गस्लायाबो गांसेल' बेजोंनो बेरायनांगौ आंसो बायनानै लानो ना बेनिसो बायना हरनो आंलाय बे फाथो सुनायनि फैसाजोंनो मेकआप खालामसां हेलौ मा खालामदों ओंख्रि संदों अमाजों नारजिजों रोङा जाबाय दख'ना लायनो होननाया गाबोन थांसै दे होमबा आं ओंख्रि संसै लेंहरबाय आयै मा जाखो मानो नांगौ ओरै फैथ'लाय मानो नांगौमोन मानो फैसा नांगौमोन अबाव थांनांगौ बाजाराव फैसा गैया आंनाव 30 थाखाल' दंथारोमोन दहाय बिफा गालांनाय मा लायनो मा मानो फैसायानो गैया नै मटर भाराल'थार फैसायानो गरसेबो गैया बेखौ लांदो बेल' महर गोसा सिख्लाफ्राथ' भाइराल जाना फेमास जाला जोबथारबाय हेलौ नै आं ओंखारबायमोन बहा दं औ दे ड्राइभार रोले बहा थांदों बाजाराव बहा थांब्रा नोंथां है सिख्ला लोगो हमहैनां मबाहाय
बाजाराव ब्रा मा बहाय दिनै बाजारबो ना नोंथां औ बरिया मा गामिनि होनदों नोंथां जानोलै बावलायलांबाय आं गोसोआव थाबाय थाया आयै लाखि बेनो नामा नोंथां बेनो नोंथां दे मोजाङानो नोंथां दे नै जाहैबाय ना 20 थाखा दंबावोथ'लाय दा सुदै आसुदै सुखोफिनगोन आं नोंथां दे औ दे फैसा लामायाव गबायलै सना दाना माजों थांबावो मायाव लाहैफालाय गलायनाय बेनोथ'लै थालखौनो मोनलाय लाङासै आं सिफियासो गब्लं दं नामा जाखो बे सिफियावनो लादोंमोन आङो ना मबाइल बख'नायावसो गबोखो ना माखो थालखौनो मोनलाय लाङासै आं बिदिबाथाय जेबो जाखाया नों बायदि हौवाखौ नाङा आंनो हगार मा होननाय जाखो बेलाय दिनै दा आंनाव फन खालामसै थां नोंल' नङा हिनजावा ओइ मा होनदों नों है जेबो होनाखै आं आय बारा लोगोफोरा हिनजावा एसे थाबावगोनसो साला सैमा मावाया दिनै फनल' खालामदोंसो बियो नाम्बारखौनो ब्लेकलिस्टआव सोना दोनगोन आं